चुक्ति जालांबाय जायखौ जों बड' पिस एकर्ड बुंदों दा बेनि उनावबो जोंनि जाय एनडिएफबि आदा बिथांमोन दङ जाय सारेन्डार जानानै फैदोंमोन बिटिआर एकर्डआवहाय दा बेयावबो बिथांमोनहा दिनैहाय फेक एनकाउन्टारनि मुङावहाय दिनै बिथांमोना जिउ खोमा लानानै बायद' जादों दा बेनिखायनो जोङो गोसोआव दुखु मोननानै हारिनि जास्टिस मोनथाय आरो जोङो ओंखारदों बिटिसिनि जेसेबां सात्रफोर दङ ज' लोगो नांनानै जोङो ओंखारदों आरो जेब्लासिम जोङो बिजिरनाय मोना अब्लासिम जोङो जांख्रिखांबाय थागोन बुहुमनि बर'फोर खौसे जा गुबुन हारिनि गादबनायजों जों गादबनानै थाबाय थाया जों बर' हारिया राव दङ थुनलाइ दङ जोङो गुबुन हारिनि गुलिजों आसाम पुलिसनि गुलिजों जोङो सिखार जाबाय थाया बेखायनो आं खावलायनो सानदों बुहुमनि बर'फोर खौसे जा जोंनो जास्टिसखौ नांगोन आरो जास्टिस मोनाबा गाबोन समफोर नों आंबो आसाम पुलिसनि फेक एनकाउन्टारनि शिकार जानो हागौ